बे समाव मा नुखो? नंगौ नैबे भेरगाव महकुमानि बे बिटिसिनि जिफोर मावखुलिया जोंनि साब डिभिजनाव फैबाय साप्लाइ जेरै फिसारि इन्डास्ट्रि बेनिफ्राय भेटेनारि बिदिनो बिदि अफिसफोरखौ आं नायथिंबाय नायथिंनानै नुबाय जेरैबायदि डेभेलप जानांगौ बेबायदि जायाखै आरो माखासे डिपार्टमेन्टखौ दासिमबो साब डिभिजनाव लानानै फैनो हायाखै बेखौ लाना फैनायनि थाखाय बेबस्था खालामनांगोन आरोबाव मोनथामसो अफिसा नामावल'सो जानानै दङ मुङावल' बेफोरो जेबो सोलियाखै दा बेयाव डिपार्टमेन्टआ माने नामावल' फैबाय दा स्टाफबो गैया अफिसबो गैया बिदिजों जेबो जानाय नङा दा स्टाफबो गैया अफिसबो गैया बिदिजों जेबो जानाय नङा दा बेनिखायनो जोंनि ओनसोला डेभेलप जायाखै दा गोबां ओनसोलाव डेभेलप जानांगौब्ला अफिसफ्रा थानांगौ दा दिनै अफिस थासेयावबो जोंनि जायगायाव नामावल' अफिस थानानै डेभेलप माने खामानियाव गैया दा बेखौ आं दिनै नुबाय आरो माखासे स्टाफनि मावथिफ्रा दिनै एबसेन्टखौबो आं नुबाय एबसेन्टखौ मोननैसो खारनखौ नुबाय आं माखासे फिक्स पिअ दङ रेगुलार जायाखै दरमा मोनाखै बोसोरसे दा बेखायनो बिथांमोनाबो अफिसाव बोरै फैनो बिदि जानानै बिथांमोना फैनो हायाखै दा बेखायनो फैबाय थानाय समाव नैबेहाय साब डिभिजनेल जेसेबांखिनि डिपार्टमेन्टआ थानांगौ जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि डिपार्टमेन्टखौ जों मोनबावबाय बे गासैबो साब डिभिजनेल डिपार्टमेन्टफोरखौ फुल प्रेजेक्ट खालामनो थाखाय आङो राहा लानो थाखायनो दिनै नायगिदिंनाय जादों। जों नुबाय माने ससियेल वेलफेयाराव माने गोबां माने जिनिसफोर फैयो पाब्लिकनि जौगानायनि थाखाय नाथाय बेफोरखौ थारमाने गुदामावनो जमा खालामना दोनो दा नोंथांमोना बेनि सायाव माबायदि राहा लादों? नंगौ ससियेल वेलफेयारनि जिफोर मुवा बेसादफोर फैयो दा बे मुवा बेसादफोरखौ थाब रानना होनायखौ जोङो नुवा पाब्लिकनो दा बिथांमोना माखौ नेनानै थायो दा बेखौ माने थांनाय समफोराव जोङो मोनथिनानै मोनाखैमोन दा बेखायनो जोंनि समाव फैबाय थानाय समाव जोङो जिखिना साब डिभिजनाव जायखिजाया डिपार्टमेन्टनिफ्राय हमनानै ला ससियेल वेलफेयार हेन्डलुम बा आइटिडिपि बेफोर जिफोर डिपार्टमेन्टनिफ्राय मुवा बेसाद रायजोनो राननो थाखाय फैयो बेफोरखौ सम मथे रानना होनो थाखाय जों खावलायगोन आरो दासिम वेलफेयार अफिसाव एसे मुवा बेसादखौ जोङो मोन्थिदों दा बेखौबो माने थाबैनो रानना होनो थाखाय जोङो CSD-निसिम लिरगोन आरो CSD-आ बिथांमोनखौ बिथोन हरोब्ला बिथांमोना निस्सय राननांगोन आरो बहाय मोननांगौ मानसिया मोननांगोन दा बेनि थाखाय जोङो गोख्रों नोजोर होनाय जायो।